जुमदुवार एबसुआ मेहेरगोनाङै मुंख्लं गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि थैनाय सान फालिदों। बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थांनायाव गावखौ बावसोमनाय गोख्रों आइजो होनोब्ला जों मुंख्लं गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीखौ रायखांथारनांगोन। थारैनो नंगौ, बर'नि गोबां जोहोलाव जोहोलावजोफ्रा गाव गावनि जिउखौ हारिनि थाखाय बावनानै बर' हारिया दिनैसिम नैबे थासारियाव सफैबाय। जायनि थाखाय बर' हारिया जेब्लायबो मुंख्लं जोहोलाव जोहोलावजोफोरनि जोनोम आरो थैनाय सानखौ अरायबो गोसोखाङो। दिनै बर' बिमा सान थामहिनबा मुंख्लं गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि थैनाय सान। दिनैनि सानाव बयबो बर'फ्रा मुंख्लं गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीखौ दान्दिसेब्लाबो गोसोखाङो आरो बिथांमोननि गोजोन जिउमानि थाखाय आरज गाबो। बेबायदिनो मुंख्लं गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीखौ गोसोखांनानै ओनसोलनि दैदेनगिरि सानसुमै समाज सिबियारिफोरखौ लाफानानै बिथांनि मुङाव जुमदुवार एबसुआ बिबार बावनायजों लोगोसे आरज गाबनाय हाबाफारि लादों। जों बयबो मिथिगौ दिनै 12 मे एबानि बर' बिमा सान आरो बे बर' बिमा सानखौ जोङो हेलेना बसुमतारी आरो गायदे बसुमतारीनि थैनाय सानाव जोङो बेखौ फालिनाय जायो। हेलेना बसुमतारी आरो गायदे बसुमतारीखौ जोङो बयबो मिथिगौ जे बिथांजोमोनानो जोंनि बर' हारिनि गिबि आइजो मुंख्लं, जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव आलादा रायजो बड'लेण्डखौ सोरजिनांगौनि जे सोमावसारनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव बिथांमोना बारसोमनानै गावसिनि बेसेन गोसा जिउखौ बिथांमोना बावलांबाय। दा बिथांमोनखौ मान बावनानै दिनै जोङो बे जुमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लांगोनायाव मोनसे आरज गाबनाय लोगोसे बिबार बावनाय हाबाफारिखौ जोङो लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोननि जे बिहोमा होलांनाय बेखौ बोरै गोजोरथि बा बेखौ जोङो बोरै माने यां जेनेरेसननो जोङो होलांनो हागोन, बेखौ नोजोर बोनानै जोङो बे हाबाफारिखौ बोसोरै जोङो लायो आरो जोङो खावलायनो हास्थायदों जोङो दानि जे यां जेनेरेसन उन जोलैखौ जाहाथे जोङो बिथांमोननिफ्राय सोलोङो जे बिथांमोना जे हारिनि थाखाय बावसोमलांबाय, गावसिनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानैब्लाबो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय बा आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि जे सोमावसारनाय बेवहाय जे बिथांमोना बावसोमलांबाय, बिथांमोनखौ जोङो मान होनानै बे आरज गाबनाय हाबाफारिखौ जोङो लादों। दा आङो खावलायनो हास्थायदों जाहाथे जोंनि यां जेनेरेसनफ्राबो जाहाथे बिथांमोननिफ्राय एनकारेज लानानै फैबाय थानाय समाव हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय जाहाथे जोङो बयबो गाव गावनि केपासिटि जोङो जेरावखि थाया मानो गाव गावनि केपासिटिनि गेजेरजों जाहाथे जोङो बिहोमा होलांनो हायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो, अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ, লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।